कैसी हो? अच्छी। तुम? अच्छा हूँ। शादी क्यों नहीं की? वही कारण, इश्क, मोह, लव। अच्छी परवरिश की है तीनों की। थैंक यू। याद है दोस्ती में नो सॉरी नो थैंक यू। याद है। आलुआ बरिया जाबाय आरोना नै लोगोफोर नायदो। स' आं बेवहाय माने मेडिसिननि जेबो खारबार खालामथ'वाखै। स' मानो होनब्ला साननैसो उनाव माने दै सोनोसै, दै सोनायनि उनाव जि खालामनो गोसो माने खालामसै। मानो होनोब्ला माने ब्लाइटनिखौथ' होथारनांगौ। ब्लाइटनि होआबा माने आलुफोरा एसेबां माने मोजां जाया। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन।